Bua nang naik mama जोङो सोरनाव थांनो नागिरदों हा इथिंजाय सोरबा दङ सोरलाय मा हाय लोगोफोर जोङो दायो आयंनाव थांनो नागिरदों होनलाय telamaraiau थांगासिनो जोङो telamaraiau telamaraiau alasai लोगोफोर नायलांबाय था जोङो लामायाव सोर दङ मामा लामायाव सोर दङ दिगेरजिलाव सोर दंबावो टाउनाव लामायाव आनै दंबावो मामा उन्दुनो ओंखारबाय मानसिया गोसोआनो जाला संनानै थांगासिनो नै जोङो नै मेदामजों एसे रायज्लायहरनोबा लोगोफोर मेदामजों Hey mama ini hai hai nak semua uन्दुनो ओंखारबाय बा आं telamaraiau मोनसिगोन लोगोफोरजों telamaraiau आगे फैगोन दे आगे फैगोन ना थांगासिनो लोगोफोरजों नै दायो telamaraiau फैयै दिगियाजुलि मोनसिगोन आरो जों दायो दिगियाजुलियाव आलासिफोर लांफैबावनांगौ सानै सोर मोनलाय मामा आलासिफ्रा मामा आलासिफ्रा सोरमोन सोर आनै आब' आनै मोना मबाइल गैबावानो आब' मोना नागिरना मोनगोन ना मोना जोंबा आनैमोनखौ telamaraiau मोनहां जाबाय जोंनो थांगासिनो दं telamaraiau मोनसिगोन दिगियाजुलि मोनसिगोन नै दिगियाजुलि मोनबायदों मोनथारसिगोन मानो दाना हरखौ मोजां सोंहरासै मानो दे मानो जोङो थांगासिनो दायो telamaraiau थांगासिनो नै माबा मोनबाय घग्रा आगैनियालाय जाखुमादों सासेया हनै घग्रा मोनबाय जोङो नायलांबाय था गैला आं गोबां ओंखारदों दहाय जानायखौ गारफिननो नागिरदों हनै मेथाइ जाना होबाय गोसोआ बुंबासो खोनागोनलायदों रायज्लायबा खोनागोन सोरबा खोनायो सोरबा दिगियाजुलि मोनबाय नै जोङो दिगियाजुलि दा लोगो मोनगोन ना मोना नायनोसै बबे खन्द'आव दङबा सोरबा मोनबाय दिगियाजुलि टाउन नायलाय बबेथिं दङ बिसोरो बाखिनाव दंमोन बाखिनाव फैबाय जोङो मोनफैनायाथ' मानसिफ्रा बबेथिं दङ बेखौसो
Dari kampusnya maksud sila. Masukkan dia macam. Nah, geram nasi macam. Nah, geram mana sih jangan ada ya, nanti nasi sih. Agak laus tuh medan telamaraiau sih. Masa nak macam mana? Telamaraiau मोनफैबाय जोङो telamaraiau लोगोफोर मेगनालाय आंनालाय मा मिथिया dari batin मा हालु जालु जों मिथिया जों बारा मिथिया telamaraiau मोनफैबाय जोङो दायो नेथ'नांसिगोन दसे हटेल मोजां नागिरदोलै बहा जानो माबा जालांनांसिगोन दां जायाबा हटेल मोजां मोनगोन ना मोना दिगिया जुलियावलाय माहा मानसिखौनो नागिरना मोनासैबा शिबानि हटेल मामोनलाय खामानि गैया सतेश्वरियावबो गोथाव नङालै बेलाय मा हटेल बेयावलाय माबायदि बेयाव बेलाय हटेलालाय माथिं थांनांगौ दालाय न' पार्किं बावसो बावबो थेफाफायोनो जों होनबा ओरैजाय थांनोसै दायो हटेला बैथिंसो मोजां दंमोन आंलै बा नै इयाव माबायदिबा लेथ्राथार नंदोंलै माथो लेथ्राथार गैया बायो आं इयाव हाबनो बैथिं दं दा बिथिंजाय नायनांसिगोन फिसाजोनो आफेल लानांगोन ना Hotel gate nih. Hotel ya. Ada gitu enggak? Iya. Itu kan namanya. Kan namanya. Sampai bajunya. Tapi nang sedang li. Tekar kiri mana? Baik, aku mau baju mana? Roh. Sejujurnya gini. Mama lihat naik dong nailai, lwgwpwr. Lara hulai, si lara hulra lwgwpwr. Lwgwpwr nuhrakin yang dapat. Lama. Lalu lwgwpwr nolai.
नुहुराखै फैखाबाय ओइ नै आं नुहुरबाय दङ मोनां जाबायलै अनजिमा सोर बेनो नामा लामा खान्दाय जानानै जाबोफिनदां बेनो नङारा हाबबायसो नामा ओइ नङालै बावगारस्लाबायसैलै हाबबायसो नामालै लामाखौनो मोनाखै माथो ओरै गावस्रानाय लामा मोनोमोन ना दैमा थांनाय लामा अनजिमाया गोसोआव गैला नामा नोङो आंनि लानल'खौ बबे खन्दआव सोंलै बे खन्दआवलै बे खन्दआवनो मोनदां ओरै हाबनाय लामा मोनग्रोमोनलै बारबाय नामा बारबाय बायदि मोनदों आं थाबाय जानो फात्ता मोनासैलै आं एसे गोजानालाय गोजानमोन जों थाबायबोनायखायसो गोजान मोननायलै बारा फैदां माथो लामा मोनब्रैमोन ना दै थांनाय बे लामाखौ एसेबां गोजान नङामोन दा खन्दआवलै बे खन्दआव लामा मोनो बोरमा जानायासो बै दखान गंसे मोनबा गोजान दङ नैबे लामा फिसा नङा लासिं जागोन ना गिदिंफिनबा आरो नोंनाव थांलाय मालाय जाबा जों गोजाननि अनजिमाया रायलायबायलै खाथारदोंनिया हारसिं बिलाइ बारलांबाय जालायनाय ओरैनो हरला